गिबिसिनथाराव आं बेथेस्टा प्रेयार सेन्टारनि जानानै आं नोंथांखौ बरायना लानाय जाबाय आरो नोंथांखौ जोङो टीमनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। आं नोंथांखौ बेखौनो सोंगोन, नोंथाङा सासे राजनितिकबिद आरो साख्रिबो मावदोंमोन आरो बिनिफ्राय धोरोम नितियावबो फैबाय। बे मोननैसो सोमोन्दो लानानै आं नोंथांखौ सोंनो सानदों। दा बे समाव रायजो राजाखौ आङो सिनायथि होनो नागिरदों। बिथाङानो सासे मोनसे समाव आबसुनिबो वार्कार आरो लोगोसे एमएलएबो जानानै देरहानानै आसामनि गेजेराव मावबोदोंमोन। बिथां देरहाग्रा मुसाहारि, नोंथांखौ जों खुलुमबाय, गोजोन्थों। नोंथांनिफ्राय जोङो बेखौनो नागिरदों, आं दहायबो बुंदों जे नोंथाङा माबोरैहाय राजनितिक लेभेलसिम सहैयामोन, माबायदि प्रजेक्ट आरो मा थांखिमोन नोंथाङा, बेखौ फंनैसो आङो नोंथांनिफ्राय मतामत लानो सानदों। आसलते आङो सिगां गभर्नमेन्ट साख्रिसो मावोमोन, गभर्नमेन्ट अफिसाव साख्रि मावोमोन गुवाहाटियाव। आच्छा, माने राजनितिक थांनायनि सिगां राजनितियाव थांनायनि सिगां आं साख्रि मावदों गभर्नमेन्ट अफिसाव। बिनिफ्राय 1979 सननि 4 जानुवारियाव जेब्ला नागालेण्ड बर्डाराव गोबां बर'फोरखौ सिथारजाबाय होननाय खोनादों, अब्ला आङो 5 तारिखआव थांनानै 6 तारिख फुङाव सहैदों नागालेण्ड, बे उरियाम घाट ओनसोलाव। थांनानै नायबाय, गोबां बर'फोर सिथारजादों, गोबाङा खारबाय। बिनि दुखुआव आङो साख्रिखौ गारदों। साख्रिखौ नागारनानै आङो आसाम गभर्नमेन्टनि सायाव हानि केस होदों। मानो होनबा आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनि जि ट्राइबेल बेल्ट ब्लक बेफोरखौ जेरैबायदि गुबुन हारिनो हगारदों, बिनि थाखायनो बर'फ्रा गोबां आलाय सिलाय जानो गोनां जादों होननानै आसाम गभर्नमेन्टनि सायाव आं 3 हाइकर्ट केस होदों। अब्ला आसाम गभर्नमेन्टआ आंनि सायाव 4 केस जाबसिनबाय। जाबसिननानै गुलि अर्डार होबावबाय, आंखौ जेराव मोनगोन बेवहायनो सिथारगोन। अब्ला आङो हाग्रायाव हाबनानै थाहैबाय, भुटान बर्डाराव हाग्रायाव आं थाबाय। बिनिफ्राय बे हाग्रायाव आङो गोदाव सोरावै 10 बोसोर आङो बेबादिनो थादों। नाथाय बे समावबो इसोरा आसरित खामानि मावदों। आसाम गभर्नमेन्टआ आंखौ गुलि अर्डार होदोंब्लाबो आङो हाग्रायावबो थादों, बाहेरायावबो ओंखारदों। आरो आङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजोंबो आङो जगाजग खालामनायखौ गाराखै। पुलिसफ्रा आंखौ हमनो थाङोब्लाबो पुलिसफ्रा आंखौ सिनाया आरो बबेबा समाव आंखौ नुवाबो। ओरैनो नोंथाङा मा साख्रि मावामोन, मा डिपार्टमेन्टआव? आङो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनाव मावदोंमोन। आच्छा। खिन्थु आङो बोसोरब्रै साख्रि मावनानै बर'फोरनि सायाव बेबादि आलाय सिलायखौ नुनानै आं साख्रिखौ 80 सनावनो गारदों। थेवब्लाबो आङो गामियाव न'आव फैयाब्लाबो आं बाहेरे गिदिंदों। गोबां जायगाफ्राव आं गिदिंदों, खिन्थु पुलिसफ्रा आंखौ चेक खालामनो थाङो, आंखौ नुनो मोना आरो बबेबा समाव आंखौ नुब्लाबो सिनायनो मोना। नै बिनिखायनो आङो आंनि गुलि अर्डारा जोबजासेसिम पुलिसा खनसेबो आंखौ हमनो मोनासै। आच्छा। बेबायदि जादों। बिनिफ्राय बे समावनो आं हाग्रायाव थानाय समाव इसोरनि अननाय, आं जेब्ला हाग्रा गोथौआव थादों देरा फिसा बानायनानै, बे देरायाव आं थानायाव हराव हाग्रानि मैदेरा फैयो, फैनानै आंनि न' खाथियाव औवा सुबासे दं, बेवहाय थाबाय थाफैयो। अखानायै सान जाबाय, सान ओंखारबायथाय बे हाग्रायाव थांनानै थाहैफिनो आरो हराव फैनानै आंनि न' गुदियाव नेबाय थाफैयो। माने नोंथांखौ प्रटेक्सन होदों? आंखौ प्रटेक्सन होदों होननानै आं बुजिनो मोनबाय आरो। आच्छा। बिनिफ्राय आं जेब्ला हाग्रायाव थाबायो हारसिङै, अब्ला आंनि आगदा आरो आगसि मानसिफोर थाबायफानाय आङो सोदोबखौ मोननो हायो। आच्छा। आरो आं जेब्ला मेंनानै जिरायो, अब्ला बिसोरबो सिरि जिरायफायो, खिन्थु थाबायबा थाबायफायो। बेबादि आङो बै समाव मोननो हादों। थेवब्लाबो आं अनुभब खालामनो हायाखै सोर आंखौ बेंदों, सोर आंखौ नेदों, बेबादि आं हमनो हायाखै। आरो टाउनाव फैब्लाबो गभर्नमेन्टआ आंखौ बोरैबा आन्दाज मोननानै गुवाहाटि सहरावनो, देरहाग्रा मुसाहारिया गुवाहाटि सहराव हाबबाय, बेखौ हमनांगौ, सोरगिदिं गेटखौ बन्द खालामनांगौ आरो बेखौ खाना थालासि खालामनांगौ होननानै बुङो।
नाथाय खुनु लामायावनो आंखौ हमथानो हाया आच्छा बेनि बेसेबां उनाव नोंथाङा राजनितिखौ ओंखारखो बिनि उनाव आङो 81 निफ्राय आं गुलि अर्डार मोनदों 91 आव एबसुनिफ्राय इलेक्सनाव आङो देरहाबाय बिनिफ्राय 10 बोसोर आं एमएलए जादों 10 बोसोर एमएलए जाखांनायनि उनाव आङो बिदिनो माखासे खोथाफोर लानानै आङो इलेक्सनाव जेननो गोनां जादों नाथाय बे समावबो आंहा साननाय दंखायोमोन आं उन्दैनिफ्रायनो मोनसे खोथाखौ गोसोआव दं जे आङो जोनोमाव गोथैसोमोन आंनि बिफानि बाथ्रा बादिब्ला आङो जोनोमाव मास मोननै गोथैमोन आं मास मोननै गोथैमोन बिनिफ्राय बे मास मोननैनि उनाव आङो मास मोननै फुरा जायोब्ला आं राव होदों अर्थात आं थांखांबाय आरो थारमाने कमायाव दंमोन कमायाव दंमोन जोनोमनिफ्राय आच्छा दा बे बाथ्राया आंनि गोसोआव दंमोन आरो दा बे बाथ्राया आंनि गोसोआव दंखाय आं सम सम सानोमोन इसोरा आंखौ इसिबां अनदों बेखौ आं सानबाय थायोमोन आरो बिनिफ्राय आङो थायै थायै आङो इलेक्सनखौ खिन्थु आं गारामोन जेब्ला 2016 आव आं इलेक्सन नमिनेसन फाइल खालामो अब्ला बेवहाय माखासे इसोरनिफ्राय आसरित धरननि आङो फोरमानखौ मोनदों बेखौ आङो बुङोबा गोलाव जागोन 2016 आव आङो सानबाय इसोरा आंखौ हेफाजाब होआबा आंखौ रावबो देरहाहोनाय नङा मानो होनबा 2001 आव आंखौ अयनाय भाबै फेजेनदों बे धोरोमनि मोनसे क्लेश लानानै आंखौ फेजेनदों थेवब्लाबो आं गेलेबाय थादों नाथाय 2016 आव आङो सानदों बे बाराव आं इसोरनि दया लानानै आङो देरहाथारगोन बिनिखायनो आङो जेब्ला नमिनेसन फाइल खालामो नमिनेसन फाइल खालामनानै आङो 2 बोसोरनि उनाव बे न'आव हाबदों आंनि न'आव 2 बोसोरनि उनाव नमिनेसन फाइल खालामना आं जेब्ला न'आव फैयो मोनाबिलि साबथायाव आंनि फिसाज्ला दंमोन आंजों लोगोसे नेरे सासे सिकिउरिटि दंमोन जेब्ला आङो थालाखौ खेवनानै न'आव हाबो हाबनाय लोगो लोगो वाल घड़ीनि मोनबा आवाज होदों थं थं होननानै मोनबा आवाज आं बा फिसाज्लाखौ सोंबाय ओइ फिसा बहाबा वाल घड़ी दं नामा खिन्थु जोंथ' 2 बोसोर बे न'आव हाबाखै बे वाल घड़ीया माबोरै थानो दंब्लाबो माबोरै गाबनो बेथ' बेटारियाबो जोबलांगोन माला सिकिउरिटिखौ आं सोंदों नोङो बे वाल घड़ीनि आवाजखौ खोनादोंना खोनादों मा जाखो बेलाय आसरित बेनिफ्राय थाबाय सानै उनाव आङो सासे मानसिनाव सोंदों आच्छा बेबायदि जादों आं नमिनेसन फाइल खालामनानै फैनाय दिनाव बे वाल घड़ीया खनबा गाबदों मा इंगित होदों अब्ला बियो बुंबाय सार बे जुद्धनि आवाज मा जुद्ध आंथ' इलेक्सनसो गेलेगोन माने जुद्ध बेलाय नङा सार बे जुद्धनि आवाज बेवहायनो थाबाय थानानै उनाव आं केम्पेइनाव ओरैबायदि खालामदों आंनि खोलानि सिमा जे जायगानिफ्राय आंनि समष्टि तामुलपुर समष्टि खोला जिंनिफ्राय सा जोबजासे सानजा सोनाब आङो आशिस दै लुजोबदों बथलाव लानानै खोलानिफ्राय साहा फैनायावबो आशिस दै बथलखौ गब्लं फिसा खालामना बेखौ एकदम फुरा दै लुजोबदां बे दैखौ सारनानै आङो केम्पेइन खालामदों आरो जोबनायनि सानथामाव आङो सानथाम ड्राइ फास्टिं खालामनानै केम्पेइन खालामदों सम्पुर्ण ड्राइ बिनिफ्राय नमिनेसना होखांनानै केम्पेइनबो जोब्बाय इलेक्सनबो जोब्बाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव आङो 10 दिन ड्राइ फास्टिं लादोंमोन जाया लोङा आङो 10 दिन ड्राइ फास्टिं लादों बे समाव जोबनाय हराव सानै मानसिया सासेया माइरं सासेया थाखा लानानै आंनो होनो फैदोंमोन नाथाय आं बेखौ लायाखै आं बुंदों आंनो गोजौनिखौसो नांगौ नोंसिनिखौ आं नाङा बे थांबाय जोबनायनि सिमां 10 दिननि सिमां बिनिफ्राय आं इलेक्सनाव जेनबाय जेननायनि उनाव आं सानबाय मा खालामनांगौ जाखो दा आङो 2014 आव
मानसिफोरनि गेजेरावसो बर'फोरनि गेजेराव बिदिनो इसोरनि बोसोनफोरखौसो होलाबायनाया गाहाम जासिगोन नामा होमबासो जिउआ सान्थि मोनसिगोन होनना सानबाय आं बिनिफ्राय 2017 अक्ट'बर दान फार्स्ट उइक बे समाव गुवाहाटीयाव मोनसे प्रग्राम जादोंमोन आंनि गिर्जायावनो बे प्रग्रामाव अरुणाचलनि मिशनारि बे रिटायार जाखांनानै कार्बि आंलंआव थाबाय बिश्वजित मुसाहारि पास्टर बेखौ लोगो मोनबाय आं बे पास्टरजों 6 दिन थानायाव जोबनाय दिनाव बे आंखौ बुंबाय आदा बर' हारिनि थाखाय मोनसे खबर दं आं रावनोबो खोन्थानो हायाखै गिनानै नोंनोसो आं खोन्थानोसै होनबाय अब्ला आं सोंबाय मा बाथ्रा जे इसोरा बर' हारिनो हादर होनो थाखाय 1987 मायथाइनि 27 जुनाव दर्शनाव होदों बर'फ्रा माबोरै हादर मोनगोन अब्ला आं सोंबाय माबोरै मोनगोन होनना होदों बे बाथ्राखौ नों मानो खोन्थायाखै आदा माबोरै खोन्थानो बर'फोरखौ इसोरा दर्शनाव दिन्थिदों बर' हादर बिनायनि नामाव बर'फ्रा गोबां पाप मावबाय बे पापखौ क्षमा बिजोबनांगोन बे पापआ क्षमा मोनब्लासो बर'फ्रा हादर मोनगोन होननानै बुंनाय बाथ्रा बुंबाय माने मोनसे जबान होबाय इसोरा जबान होबाय 1987 मायथाइनि 27 जुनाव नोङो बे दर्शनखौ मोनदों दर्शनखौ खोन्थादोंमोन निफुख्रे आंगामि होननाय आइजोनो बिनिफ्राय बिश्वजित मुसाहारिया बेवहाय फास्टिंआव थाफानायाव बियो खोनानानै रावनोबो खोन्थानो हायैनि 30 बोसोर बारबाय सिरि सिरि थाबाय 1987 नि 27 जुन बिनिफ्राय आंखौ लोगो मोननाया 2017 सननि फार्स्ट उइकनि अक्ट'बर अब्ला आं बुंबाय फंबाय नोंनिया बहुद अयनाय जादों एथ' गोबाव बोसोरनि गेजेराव नों जुदि बेखौ खोन्थायोमोनबा बर'फ्रा बेबायदि थैनाय नङामोन दाहालागै बहुद सोलायसिगौमोन दा बेनिखायनो नों बेखौ दोनखोमानायनि थाखाय नोंहा पाप जाबाय फंबाय ओंखायनो माबार बे साथे प्रेयार सेन्टाराव थांफिननांगौ लांफिनबाय आं लास्ट उइक अक्ट'बरनि बे मासनिनो लास्ट उइकआव थांबाय 26 तारिखआव थांबाय थांनानै साथे प्रेयार सेन्टारनि पास्टर डिकनफोरखौ ज' खालामबाय मोनाबिलियाव खालामनानै बुंबाय जोङो बिसेस खामानियावसो फैदों बे समाव आंजों लोगोसे दंमोन बिश्वजित मुसाहारि पास्टर आरो हाबेल बसुमतारी पास्टर बे नागालेण्डनिनो पास्टर बियो बिनिफ्राय जों साथामजों सोंबाय दा 30 बोसोर बारबाय इसोरा बर'फोरनि थाखाय हादर होनो बै समाव जुदिव दर्शनाव होदोंमोनब्लाबो 30 बोसोर बारनायाव इसोरा मा सानफिनखो बेखौ जोङो मिथिनो लुबैदों ओंखायनो फैदों थारमाने नोंथाङा बै समाव राजनितिक लेभेलखौ जेब्ला जेनबाय बै दिननिफ्राय नोंथाङा राजनितिक भागखौ बाद होनानै धोरोम नीतियाव आगान सुरबाय धोरोम नीतियाव दा आगान सुरहांबाय आरो आच्छा अब्ला बे साथे प्रेयार सेन्टारनि पास्टर आरो डिकनफोर सिनियर मस्ट 90 बोसोर बारलायनायबो दं अब्ला इसोरनाव आर'ज खालामबाय आर'ज खालामनानै उनाव बुंबाय बर'फ्रा हादरखौ मोनगोन बड'लेण्डखौ मोनगोन नाथाय बे बड'लेण्डखौ मोननो थाखाय माखासे इसोरा सुक्ति होगोन बे सुक्तिया जाबाय माथाइनि 633 पद बहाय लिरनाय दं नोंसोरो सिगां इसोरनि रायजोखौ नागिरग्रो अब्लानो नांदेरगौखौ मोनदेरगोन बे बाथ्राया लिरनाय दं बाइबेलाव बे मोनसे होबाय सुक्ति बेखौ मानिनांगौ आरो मोनसेखौ होबाय 2 बंशावली 7:14 पद बेवहाय लिरनाय दं सोरबाया गुरै जानानै हान्थु खरायनानै आंनियाव जुदि आर'ज गाबोब्ला बिनि हादरा जय जय मै जागोन बे मोननै इसोरनि बोसोनखौ हरदों सतबांसा सतबांसा इसोरा बिनिफ्राय बे बाथ्राखौ मोननायनि लोगो लोगो जोङो जोबोद रंजाबाय आरो बहाय इसोरा फिरफिला होदों जोंनो बे फिरफिलाया गोजौआव जायख्लं नहनि दिनाव होनाय जायख्लं गेजेराव क्रुसनि हांखो बिनिफ्राय इसोरा बाख्नाय जाथों होननाय सोदोब बे मोनथाम बिसय दं बेखौ लानानै फिरफिला
दा फिरफिलाया आंनाव दंमोन बे न'आवनो दं आच्छा बे जिथुनिखि मा होनो नहरनि दिनाव होनाय बे जिथु सायखं जायख्लं बे जायख्लंनि मिनिंखौ मा बुजायनो नागिरदों बे जायख्लंआ जाहैबाय माने उदांस्रि माने दैबाना जोबखांनायनि उनावसो बे जायख्लंखौ नहरनो दिन्थिदों नहआ नायबाय जायख्लं ओंखारबाय सोरां जाबाय बे जाबाय उदांस्रि आरो इसोरनि प्रतिज्ञा बेबारनिफ्राय आङो मानसिखौ बेबायदि दै लोमनायजों सिथारजोबला बेबायदि इसोरा मोजांथार बोसोन होनाय बे फिरफिलानि गेजेरजों नुजादों बेनो जाहैबाय बर' हारिनि थाखाय हादर मोननायनि फिरफिला बेखौ इसोरा हरबाय दर्शननि जुगिदि बे फिरफिलाखौ जोंनो होजादों आरो जोङो नखानायैनिफ्राय सानथाम फास्टिं थाबाय शुक्रबार सनिबार देवबार फुङाव बे गिर्जायाव हैदिना 4000नि बारा कंग्रेगेसन दंमोन साथे प्रेयार सेन्टाराव बयबो आखाइ दिखांनानै जोंनि सायाव आखाइ दिखांनानै आर'ज खालामबाय जोंबो हान्थु खरायनानै आखाइ दिखांबाय आर'ज खालामखांनायनि उनाव बुंबाय सिनियर मस्ट पास्टरा बर' हादरखौ मोनसिगोन नोंथांमोना रंजा खुसि ओंखारलां बाइबेलनि जि बोसोन होनाय दं बे बोसोनखौल' नोंथांमोना दानाङा बिनिफ्राय जों फैबाय फैनानै अक्ट'बरनि 27 थारिखसिमाव जोङो फास्टिंखौ फोजोबनानै फैबाय बिनिफ्राय नभेम्बरनि 25 थारिखआव बे प्रेयार सेन्टारखौ आंनो गायसनदों गार' बस्तियाव कमला बागान गार' बस्तियाव बेथेल प्रेयार सेन्टार गुवाहाटीयाव बे प्रेयार सेन्टारावनो जोङो सानसे फुंनिफ्राय फास्टिं थाबाय बे फास्टिं थानानै जोङो स्टार्ट खालामबाय बिनिफ्राय जोङो कन्टिनिउ 28 बार जोङो दाख्लै थांनाय 24, 25, 26 जानुवारिसिमाव जों 28 बार जोङो सानजा सोनाब जोङो सानसे साननै सानथाम बेबायदि जों फास्टिं थायै थायै गिदिंदों इसोरा जेरैबायदि जोंनो हुकुम होदों बेबायदि जोङो बेबायदि गिदिंदों जेब्ला 28 दिन फुरा जाबाय 28 बार माने 26 जानुवारियाव जोङो फुङाव आंनि लेङाइ आफादगिरि नबिन मुसाहारिजों आंजों बे प्रेयार सेन्टारनि खाथियाव आंनि न'आवनो आङो सिथ्लायाव बे फ्लेगखौ हस्ट खालामदों सानैजों हस्ट खालामनानै जेब्ला स्टार्ट खालामो 7टायाव हैदिनानो जों खोनाजेनबाय बड'लेण्डखौ एकर्ड खालामसिगोन बे फुरा एकर्डनि फर्जायाव सफैबाय होननानै जों खोनाबाय बिनिफ्राय जों 26 थारिखसिम 7थासिम जोङो बे फास्टिंखौ लानानै 7टायाव जों फास्टिंखौ फोजोबबाय आरो बिनि नखानायै जों 27 थारिखआव खोनानो मोनबाय बड'लेण्ड एकर्डआ जाबाय बे जाबाय इसोरा जे जबान होदोंमोन 1987 मायथाइनि 27 जुनाव बे जबान होनायखौ इसोरा थांनाय 27 जानुवारियाव इसोरा गावनि जबान होनायखौ जाफुंहोबाय बेखौ फोथायो मानो होनबा इसोरा गावनि जबान मथे बर'फोरनि हादरखौ होथारबाय बे आसरित जादों आसरित घटना दा आं बिनिखायनो बेखौ बुंदों जे जोंनि बर'फ्रा इसोरजों अनजाग्रा जाथि जों इस्राएलनि बंश सेमनि बंश हिसाबै बाइबेलनि हिस्ट्रि मथे जोङो मिथिनो मोन्दों जे बर'फ्रा आशीर्बाद होजाखानाय जाथि आरो जोङो जिथु आशीर्बाद होजाखानाय मानासेनि बंशआवबो जों बर'फ्रा लोब्बा दंफायो हिस्ट्रियाव दङ बर'फ्राबो मानासेनि बंशआव दंफाखायो दा बेनिखायनो इसोरा बर' जातिखौ सिगाङावनो आशीर्बाद होखानायखाय आरो गाव जबान होनायखाय दिनै जे नंथारगौयैनो जोंनो हादरखौ होबाय आं बेनिखायनो बुंदों जे बर' हारिया दिनै सोमोनांथावै मोनथावाब्लाबो बर' हादरखौ मोनबाय बेजोंनो बे आरजनि फिथाइ होननानै आं फोथायो लोगोसे आं बेखौनो माने सोंनो नागिरदों नोंथांमोननि जुगिदि 17 सननिफ्रायनो जेनेबा बेखौ जे मुभमेन्ट प्रेयार मुभमेन्ट बे मुभमेन्टआ जाबोदों ओमफ्राय बेजों लोगोसे आबसुआबो
बिथांमोनाबो गुबुन गुबुन धोरोमारिफोरनो प्रार्थना खालामहोदों दा बिनि गेजेराव आं बेखौनो सोंनो नागिरदों जे नोंथांमोननि प्रेयारासो बांसिन लिड लादों ना माने गासैनि आर'जखौ इसोरा खोनासंदों होननानै सानो बहाय आं बुंसै जों 2017 मायथाइनिफ्राय आर'ज खालामनायनि सिगाङावनो सासे आइजोनि मुंखौ बावाबा थानो हानाय नङा रुफुला रान्दि हिन्जाव साबा फिसा हिन्जाव दं गावहा न' गैया फिसा हिन्जावफोरखौ खुरमाफोरनाव दोनो बिनिफ्राय गाव प्रेयार सेन्टाराव थायो बर' हादरनि थाखाय बियो 90 दिन खय बार फास्टिं थाखो हिसाब गैया 2018 मायथाइयावनो जोङो खबर मोनदों रुफुलाया इतिमध्ये 90 दिन खनब्रैखौ फोजोबखाबाय आरो जोङो बेखौ 2018 लोगो मोनहैदों राजगड़ प्रेयार सेन्टाराव बे समावबो बे प्रेयार सेन्टाराव थानानै आरोबाव फास्टिं थाबावदों बर' हादरनि थाखाय आरो बेबायदिनो जायफ्रा फिसा थैजानाय फिसाय गोमानाय धन सम्पति बे हादर बिनायनि नामाव आलाय सिलाय जानाय बिसोरनि मेगननि मोदै आरो रान्दि हिन्जावफोरनि बै रुफुला बादि आइजोफोरनि मेगननि मोदै बबेबा न'खरनि इसोरनि बिसासि फिसाफोरनि मेगननि मोदैखौ इसोरा निस्सय बे बथलाव प्रिजार्भ खालामनानै दोन्दोंमोन आरो बिसेस करि मोनसे गिदिर बाथ्राया बेनो नंगौ आर'ज खालामदों नाथाय बे फिरफिलाखौ जुदि दिखाङामोनब्ला बर' हादरखौ मोननायनि आसा गैयामोन खारन इसोरनि होजानाय फिरफिलाखाय बियो गावनि होनाय फिरफिलाखौ दिखांनायखाय आरो रासिन सन्तुष्ट जादों नै बेबायदिजों गोबां मानसिनि आर'ज आरो गावनि फिरफिलाखौ दिखांनायाव इसोरा गोबां सन्तुष्ट जानानै बर'लेण्डनि सोमावसारनायाव माने ख्रिस्टानफोरनिबो अबदान दङ मिसनारिफोरनिबो अबदान दं बेखौ नोंथाङा बुंनो नागिरदों आं बुंनो सानदों गासै बर' हारिया बिनिखायनो इसोरनाव फैनांगौ दा बे एकर्डनि उनाव 25 तारिखनि उनावनो 26आवनो सहि होनायनि सिगाङावनो सासे एक्स MLA बे इसोरखौ मोनाखै बे आंखौ बुंहरदों नोंसिनि इसोरनियाव आर'ज खालामनायजोंसो बड'लेण्डआ जामारबायलै होनना बुंहरदों NCR बे नन ख्रिस्टान नंगौ बे खोथाया नोंथांनिफ्राय जों जोबोद राजनितिकनिफ्राय लानानै साकरि जिबननिफ्राय लानानै राजनितिक आरो राजनितिकनिफ्राय लानानै धोरोम नितिसिम जों मिथिबाय आरो बेखौ जोंबो फोथायो ख्रिस्टियान मिसनारिफोरनिबो अबदान दं बेवहाय खारन जोंनिबो बेथेस्टा प्रेयार सेन्टारनि फाउन्डार बिथाङाबो मोनसे समाव राजनितिक जिथु आबसुखौ लानानै बिथाङा मावबोदोंमोन बा साकरि मावबोदोंमोन जों बिनिफ्रायबो जोङो बे सायख'खौ मोनथिदों राजनितिकआव मोनसेबो जेबो जानाय नङा बिनि जुगिदि बर' हारिनि मोनसे पिस प्रसेसा फैनाय नङा बेखौ बिथाङाबो बुंबोखादोंमोन आरो दिनै बे थार बाथ्रा नोंथाङाबो बुंबाय आरो बेजों दिनै गासैबो मिसनारिफ्रा ओंखारबोनानै प्रेयार जिथु प्रेयार इज प्रायरिटि फार्स्ट प्रायरिटि आरो बेनो बे मुभमेन्टआ दिनैहाय आबुं जादोंखौ जोंबो फोथायो दा आं नोंथांनिफ्राय आरो मोनसे मिथिनो लुबैदों आबसुनि सोमोन्दै माने बोसोरनै जाबाय गहपुराव जेब्ला थाङो अब्ला आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि लरेन्सआ आंखौ लोगो हमदों नेरे आं सोंदों माब्रै आयं खबरफ्रा होनना आयं उफाय गैला दिल्लीयाव जोंखौ ओंखाम जानोल' लेंहरो हादरनि जेबो बाथ्रा गैला आयंमोननि जिथु प्रग्राम बे प्रग्रामखौल' जरदार मावदो इसोरनि अनुग्रह नङाबा जों हादरखौ मोननायनि जेबो लामा गैला आरो बेबायदि होननानै बियो सम सम जोंजोंबो फास्टिं प्रेयाराव थाफायो बेथिस्टा प्रेयार सेन्टारावबो बोसोरसे बारबाय लरेन्स आरो सानै इसोरखौ मिथियै आबसुनि सेंग्राफ्राबो सानबानि फास्टिं प्रेयाराव थाफानानै बिसोरो मेगननि मोदै हुगारदों जोंनि बिहावफोरनि बाइबेल हिस्ट्रिखौ बुंनायाव बुजिनानै बिसोरो गाबदों जों सोर जों मुर्ति फुजियोमोन नामा आब्राहामनि दिननिफ्राय मुर्ति फुजिबोदोंमोन नामा जों बबे जाथिनि मानसि बेफोरखौ बिथं बुंनायाव बिसोरो साथामबो गाबनो गोनां जादों आरो बेबायदिनो गेजेर गेजेर गसाइगावनि प्रग्रामावबो लरेन्सआ बे प्रग्रामखौ थाफादों
आरो क'क्राझारनि जियागुरियावबो बाहाय इसोरखौ मिथि एबसुनि सेंग्राफ्राबो थाफानानै सेटिसफाइड जादों दा बिनिखायनो आङो बेखौनो बुंनो सानदों आंल' नङा बयबो दा नोंबो बुंखाबाय जे नंथारगौयैनो इसोरनि अनुग्रहजोंसो जों बर' हादरखौ मोन्दों आरो इसोरा बे खोथाखौनो जबान होखानायमोन बेखौनो दिनै जोङो इसोरनिफ्राय मोनो बे जबाना जाफुंबाय समा बहुद गोलाव जाबाय नोंथाङा जोंजों सम होनायनि थाखाय जोबोद जोबोद हामबाय होननाय थाबाय जे दिनै जों बे डिटेल्स टेस्टिमनिखौ जों मोनबाय नोंथाङा ज्येष्ठ मानसि गोदोनिफ्राय जाबोनायखौ नुदों आरो बेनि एक्सपिरियेन्सखौ सोर सोखाखो होननानै बुङोब्ला बे मोनसे रकमोन आरो बे रकखौ प्रभुआनो सोखाबाय मोनसे ब्लाड सेड आर्म्स कालचार बेखौ फोजोबनाया एकमात्र आर'ज आरो बे जिसुआनो ओंखायनो हामबायसै सारखौ नोंथांखौ जों जोबोद जोबोद हामबाय होननाय थाबाय बे समाव बेथेस्टा प्रेयार सेन्टारनि जानानै नोंथांखौ साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों